बैसागो थाथ'दो जों थांनोसै थुदो लोगोफोर थुदो बाय बाय सोमखोर आदा थाथ'दो आंबो थांनोसै आदा दे बिदिब्लालाय थांदो हा औ आदा Rilis खालामनाय फिल्मफोरखौ आदै बेला ओइ आदै बेला ओरै रिलिज जागोनथ' मानो रिलिज जाया जादा नाथाय माब्ला जागोन आदै बेला देग्लाय बैसागुनो जागोनथ' थिग दं बिदिब्ला आं फैबाय दे आं फैबाय आं फैबाय सोमखोर आदा बैसागोआ सफैबायानो बै बैसागोआवनो नोंनि अनजालिखौ गावनि खालामनानै लादोहाय गैया नाथायनि थाखाय मोजाङै न' बां आरो आखायाव गैया थोजासे रां रुफा बै बैसागु जुलिखौ खुंगोन आं बोरै थेवबो नायनिथ' मा खालामनो हायो दानिया लोगोफोर थौ जों गासैबो थांग्रोनोसै थौ